गोजोन फुंबिलि दिनै 28 डिसेम्बर एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फरायबाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा शेयार खालामनानै होनो दाबाव दिनैनि सानसेयारि खौरांखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ दानिया खौरांखौ नोंथांमोना खोनासंलांदो जरहाटनि सेनिजानाव थानाय रेइन फरेस्ट रिसार्च इनस्टिट्यूटनि केम्पास आरो खाथिखाला ओनसोलाव उदखार खालामनाय मोसाखौ काजिरङा नेशनेल पार्कआव एंगारहैनाय जाबाय मोसाया गासै 6 सुबुंफोरखौ गाग्लोबदोंमोन सेनिजानाव थानाय रेइन फरेस्ट रिसार्च इनस्टिट्यूटनि केम्पासाव उदखार खालामनायजों लोगोसे जायखौनो मोनो बेखौनो गाग्लोबदोंमोन मोसाया लामाजों खारलांनाय गारिफोरनि सायावबो गाग्लोबदोंमोन मोसाया जायनि थाखाय बे ओनसोलनि सुबुंफोरा गाव गावनि न' सिङावनो दरजा फांथेनानै थानो गोनां जादोंमोन गिबियाव बिसि फिसाय आरो बिथांमोननि सानै फिसानि सायाव मोसाया गाग्लोबदोंमोन बेनि उनावनो हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव हाग्रा बिफाना नुजाथि फैनानै मोसाखौ होखारनो थाखाय राइफल आरो फोरबोआव गावग्रा बम लानानै फैदोंमोन बेयावनो मोसाया हाग्रा बिफाननि सानै मावथिनि सायाव गाग्लोबदों उनाव आरोबाव हाग्रा बिफाननि मावथिखौ लेंहरदेरबावनो गोनां जादोंमोन बेयावबो हाग्रा बिफाननि सायाव गाग्लोबदों मोसाया आरो बेबायदिनो गासै 16 सुबुंफोरखौ गाग्लोबदों मोसाया 16नि मादाव 3 हाग्रा बिफाननि मावथिफोर उनाव हाग्रा बिफाननि नाजाथाबनायनि गेजेरजों मोसाखौ हमनानै काजिरङा नेशनेल पार्कआव हगारहैनो हादों गोदानै दाजानाय फरायसा आफादनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबहैदों सानै दैदेनगिरिया गोदानै दाजानाय फरायसा आफाद बनसुनि सानै दैदेनगिरिया बनसुखौ एंगारनानै इउपिपिएल दोलोआव हाबहैबाय गुबुन गुबुन जिल्लायाव बनसु आफादखौ गोख्रोङै दानो नाजाबाय थानायनि गेजेरावनो माखासे दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबहैनायखौ नुनो मोननाय जादों बावैसो सिगांसो मिरु बनसुनि बुंथिगिरि रंगुल बर'आ इउपिपिएल दोलोआव हाबहैनायनि उनाव दा खैराबारि दखरा बनसुनि लेङाइ आफादगिरि मुंदाव बसुमतारी आरो नेहाथारि सपन नार्जारिया इउपिपिएल दोलोआव हाबहैबाय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि न'आव थांनानै मुंदाव बसुमतारी आरो सपन नार्जारि बिथांमोनहा इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों आखाइ हमहैदों आसामनि दाब दाब जायगायाव मैया अखा हादों गुबैयै आपार आसामाव बांसिन गोहोम गोग्लैदों डिब्रुगड़ जिल्लायाव बांसिन अन्थाइ गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों डिब्रुगड़नि मरान दुलियाजान आरो माखासे ओनसोलफोराव बांसिनै गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों गोबां अन्थाइ गोग्लैनायजों ओनसोला गुफुर अन्थाइजों खोबफबजोबदों आरो ओनसोला गुबुन मोनसे महर लादों जायखौ रंजानायबो लादों ओनसोलनि रायजो राजाफ्रा नाथाय खायफाया रंजानाय लानो हायाखै गोबां अन्थाइ गोग्लैनायखौ लानानै गोलाव हांमा सुरनो गोनां जादों माखासे रायजो राजाफ्रा मानोना अन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव गोबांनिया आबाद खहा जादों माखासे सुबुंफोरनिया न'नि उखुमा गब्लंजोबदों मोसौ दाउ बायदि बायदि जिब जुनारफोराबो जिउ खहा जादों गुबुन फारसेथिं तिनसुकियानि पेङेरियावबो सारअन्थाइ गावनायजों 3 जोखोम जानो गोनां जादों पेङेरिनि फुफ्लाजानि जेनेकिफुर साहा बागानाव जादों बे जाथाया साहा बागानाव खामानि मावफुबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों जुलि बेंघाइ रिता मुरा आरो कार्तिक कुन्डाया जोखोम जादों उनाव बिथांमोनखौ दिग्बयनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों देउरि अट'नमास काउन्सिलनि समायखिरा लानाया मैया जानानै थांबाय नाथाय मैयानि सानाव 3 एमसिएलएफोराल' समायखिराखौ लादों फारियै भैरब देउरि बिथाङा देउरि अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि समायखिराखौ लाबाय भास्कर देउरि बिथाङा डिपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि समायखिराखौ लाबाय आरो अमृता प्रभा बिथाङा देउरि अट'नमास काउन्सिलनि मासिगिरि अदेबानि चेयारमेन महरै समायखिराखौ लाबाय मख'नो गोनांदि मोननै बियाबनि मादाव बिजेपि मित्रजोट दोलोआ मोन 12 देरहासार जानो हादोंमोन जेपिपि दोलोआ मोन 7 कंग्रेसआ मोननै आरो उदां बिजाथिनिफ्राय मोनसे मासियाव देरहासार जानो हादोंमोन उनाव कंग्रेसनिफ्राय सासे आरो उदां बिजाथिनिफ्राय सासे बिजेपि दोलोआव हाबहैदों बिसायख'थि फोसावखांनायनि 1/4 दाननि उनावसो मैयानि सानाव समायखिरा लानाय हाबाफारिया जादों नाथाय बेयावबो देरहासारनो हानाय 3 एमसिएलएफोराल' समायखिराखौ लादों आरो समायखिरा लानायनि हाबाफारिया 10 मिनिटनि गेजेरावनो जोबनानै थांदों रायजो राजाफ्रा अजद होनाय बायदिब्ला बे समायखिरा लानाय हाबाफारियाव रावबो दैदेनगिरिया जेबो बिबुंथि लाखियाखै आसामनि जातीय संगीत आरो माहारियारि मेथाइ खननानैल' समायखिरा लानाय हाबाफारिखौ 10 मिनिटनि गेजेरावनो फोजोबदों आरो बेबायदि समायखिरा लानाय माब्लाबाबो नुफेराखैमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा जायखौ लानानै बोराबदों समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानाय रायजो राजाफ्रा आसाम केबिनेटनि मन्थ्रि आरो एमपि थासेयावबो समायखिरा लानाय हाबाफारिखौ 10 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनाय आरो दैदेनगिरिफ्रा जेबो बिबुंथि लाखियैखौ लानानै बोराबदों रायजो राजाफ्रा आरो बेबायदि खालामनायजों देउरि रायजो राजाफोरखौनो मान होयि खालामनाय जादों होननानैबो खुद्रिदों बिथांमोनहा फोरमायथिबावनाय बायदिब्ला देउरि अट'नमास काउन्सिल बिसायख'थिखौबो गोबां बुंनायनि उनावसो बिसायख'थिखौ खुंदोंमोन
बेनि उनाव फिथाइ फोसावखांनायनि 1/4 दाननि उनावसो समायखिरा लानाय हाबाफारिया जादों। बेयावबो 3 देरहासारनो हानाय एमसिएलएफोराल' समायखिरा लादों। बेखौ लानानै गोबां खुद्रिदों रायजो राजाफ्रा। EX-NDFB आरो ABSUनि गेजेराव मोनसे गोजोन गैयै थासारि सोमजिगोन नामा? थांनाय 24 दिसेम्बर 2022 खालाराव सनितपुर जिल्लानि बेलस्रियाव जानाय जाथायखौ लानानै EX-NDFBनि दैदेनगिरि अन्थावनि खौरांगिरि मेल। बिथाङा सोंथि खालामदों दि NDFB आरो ABSU बुलायनो नांगोन नामा होननानै। लोगोसे बुंथिबावदों दि ABSUआ सोरबा EX-NDFBखौ एबा सोरखौबा बुनो थाखायसो जोनोम जादों नामा? ABSUआ गावनि सान्थौ दंना गैया? समाजाव मोजां बिबुंथि लाखिनानै बेबायदि मानसि बुनाया दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि बेलस्रियाव EX-NDFBनि दैदेनगिरि आरो CCBAIनि गाहाय नेहाथारि बि नायजाबखौ ABSUआ मानो बुनाय बिनि सायाव थाबैनो खेंफोरथि होफैनांगौ, नङाबा बेबायदि खालामबाय थायोबा जोंबो ओरैनो थानाय नङा, रिएक्सन जागोन होननानै बुंथियो बिथाङा। आरो सासे NDFBखौ बुनाय माने गासैबो NDFBनि मोदोमावनो नांनाय होननानै बुंथियो अन्थाव बिथाङा। लोगोसे बुंथिबावो दि जोंबो गाग्लोबफिननो हायो, नाथाय बेबायदि खालामनो सानाखै। बेनिखायनो बेलस्रियाव जानाय जाथायनि सायाव जायफोर बुनायाव आखाइ दं बिथांमोनहा थाबैनो गासैबो डिटेल्सजों लोगोसे खेंफोरथि होफैनांगौ, नङाबा जिरायनानै थानाय नङा होननानै बुंथियो अन्थावा। बेनि अनगायैबो बुंथिबावो दि बि नायजाबखौ बुनायाव बनसुनि खोथा फैनो नाङामोन, मानोना बिथाङा हारसिङैसो आलासि जानो थाखाय फैदोंमोन। नाथाय बनसु आफाद दानो फैदों होननानै ABSUआ माबोरै बुंनो हाखो? मानोना बनसु दानो थाखाय बनसुनि मेम्बारबो थाफानो नांगौ, नाथाय बिथाङा हारसिङैसो आलासि जानो फैदोंमोन। जायनाखि NDFBआ रायजो राजानि थाखायनो जोनोम जादोंमोन, बेनिखायनो रायजो राजाजों सोमोन्दो लाखिनायनि मोन्थाय जोंहाबो दं होननानै बुंथियो बिथाङा। आसामनि दाब जायगायाव आसाम सोरखारा होस्रांनाय हाबाफारि लानायनि हेंथायै आमसुआ ओंखारदों। होस्रांनायनि हेंथायै गुबुन जायगायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनाय हाबाफारि लादों आमसुआ। नाथाय आसामनि गिबि मन्थ्रिनि मुसुखाखौ सावनो हेंथा होदों प्रशासना। बाक्सा जिल्ला आरो गसाइगावआव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनो नाजानायाव प्रशासना गोख्रोङै हेंथा खालामदों। सोमावसारग्राफोरा आसाम सोरखारनि दादागिरि सोलिनाय नङा, हेमन्त बिश्व शर्मा गो बेक, BJP सोरखार गो बेक स्लगानजों गोमसार होदों। लोगोसे बुंथिदों दि आसामाव जेब्लानिफ्राय BJP सोरखारा फैदों, माइनरिटिफोरखौ थांखिनानै होस्रांनाय हाबाखौ मावदों। आसाम सोरखारा जेरैबायदि सासन खालामदों बेयो हिटलारनिख्रुइबो 2 गुन बांसिन होननानै बुंथियो। लोगोसे आसामाव मुसलमानखौ थांखिनानै होस्रांनायखौ बन्द खालामनांगौ, नङाबा 1,30 लाख रायजो राजाफ्रा लामायाव ओंखारगोन। अब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गोहोआ थानाय नङा होननानैबो हुमखि होयो बिथांमोनहा। आरो सुबुंखान्थिजों सोमावसारनायखौ प्रशासना सिगिनानै बन्द खालामनो हाया, बेनिख्रुइ बांसिन गोख्रोंसिनै सोमावसारलांगोन होननानैबो बुंथियो आमसुनिफ्राय। आसाम बिधानसभानि बियाब आरो पार्लियामेन्टनि बियाबफोरखौ दाफामनो थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया फोसावबाय। 2001 मायथाइनि सेन्सासनि सायाव बिथा खालामनानै बिधानसभा आरो पार्लियामेन्टनि बियाबखौ दाफामनाय जागोन। मिनिस्ट्रि अफ ल एन्ड जास्टिसनिफ्राय खावलायहरनायनि उनावनो बियाब दाफामनायनि थांखिखौ भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावनानै होबाय। लोगोसे फैगौ 2023 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय गोदानै दाजानाय बियाबफोरा दाफाम जाजासिम आसाम सोरखारा जाहाथे गोदानै मोनबो एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट दाया, बेनि थाखायबो चिफ इलेक्टरेल अफिसारखौ बिथोन हरबाय। मख'नो गोनांदि ST आरो SC फोरनि थाखाय संबिधाननि आर्टिकेल 330 आरो 332 बायदियैनो थिखानाय खथाया थागोन होननानैबो फोरमायथिदों। गुवाहाटीआव थानाय माखासे बिउटि पार्लारफ्राव गुवाहाटी पुलिसा रेड खालामनानै 2 आइजोफोरखौ रैखा खालामदों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोना मानसि लांखारनायनि रेकेटनि खौरां मोननानै गुवाहाटीनि लासित नगर, लाजगड़ आरो उलुबारियाव थानाय गंब्रै बिउटि पार्लाराव रेड खालामदोंमोन। बेयावनो 2 आइजोफोरखौ रैखा खालामनो हादों आरो 4खौ बे दायाव हमनो हादों होननानै फोरमायथिदों। अपेरा, अपास आरो एसेट एनवेमी बेफोर बिउटि पार्लाराव रेड खालामनाय जादोंमोन आरो बेनिफ्रायनो 4खौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। आरो बेनि अनगायैबो माखासे बिउटि पार्लारफोरावबो रेड खालामनाय जाबावगोन होननानै पुलिसा फोरमायथिदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि फंबाय प्रहलाद मदिया लामानि जाब्रबथायजों जोखोम जादों। प्रहलाद मदिया गावनि बिसिजों लोगोसे फिसाज्ला, बिहामजो आरो फिसौज्ला जयैनो SUV गारिजों बान्दिपुरा फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो कर्नाटकनि माइसुरुआव लामानि जाब्रबथाय जादों, जायजों बिथांमोनहा जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला फिसौज्लाया आथिङाव जोखोम जादों। उनाव बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय माइसुरुनि JSS देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टी आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन बुकिंनि थाखाय 9957514215 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों